YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ आरोना। ओमफ्राय आङो बाजै लाहानाव थांना फैनो नागिरदों आरोना। बाजैयाबो फन खालामखादों, ओमफ्राय ओरैनो बरिं मोननायखाय न'आव थांना फैनोसै आरोना। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना। बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम। सफैबाय आरोना आङो नै साइडआव फैदो। ओइ जा गरसुक। बाजै बिथाङा लांनो फैदों। सामथाय नांथाजोब्बाय नायनो लंपेन्टआ माबोरै लोगो मोनबाय। लांनो फैदों आंखौ ससे। सैमा गियो नालाय आंहा। मबाइल गोदान लादों मालाय हानो। मस्ता आंनो लांनांगोन र'। फिसाजो सानैयालाय खेब्रा रायदों रायजोनि खामानि मावसिगोन आरो। मा फुजोबनाय माबादि नुदों। ओइ आलामे आदि नों इयाव खामानि मावफिनगोन ओमफ्राय बेयाव गामिनि मिटिं जादों आरोना बाथौ फुजानि जायगा साफा खालामदों। इयाव मालाय मा नलपारा थुलुंसिगुरि नोगोरनि। न'बो दङ। बरिया जागोन इयाव फट' उथिनो। आइ दुस्ट'। बरिया। माबा जायाफ्रा मा सैमाफोरखौ फिसिना लाखियो। सफैबाय हनै मा होनगोन हाजोबाबो न'आनो न' गोजा। बे जाबाय मामोन नलपारा थुलुंसि नोगोर। गोलैबाय सासेया। गोलैबाय। या आयौ न'आनो न'। हाजोबाबो न' गैया होननाया बर्थमान। न'आनो न' जेखि थाबनो गोलैगोन। पेन्टआ सानायानो। आयौ सासे बोरमाया फैखायो सासे। बाजैमोननि न' सफैबाय हनै। मोनबाय हनै न'। सफैबाय सफैनानै दसे जिरायबाय। मामा बाय नैबे उन्दै नैबे गिदिर। माने मेमब्रां नोङो दुगैयाखै मानो? मेमब्रां जे पस्ट होगासिनो फट' थिखांनो साननानै। लावमुलि एंजेलिना। सोरनिबा दाउ हनै खावना लांसै नामा? बाय बाय।
आं हारसिं जाबोबाय गावनि जायगा सफैफिनबाय आरोना आङो ओमफ्राय दिनै भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय आरो